Guys, welcome back to my YouTube channel. Dayo जोङो मोनफ्रोमफोरनो बिबार बावनाय बे हाबाफारि बे हाबाफारिखौ जोङो बे समाव जागायग्रोनो सिगांदों बेखायनो थिखानाय मानगिरिन आलासि बिथांमोना बे हाबाफारिखौ जागायनायाव आरो मावफुंनायाव मदद होनो थाखाय हांख्रायजानाय आलासिजों लोगोसे जोंनि साफ्रोमबो दिनैनि गेलेनायखौ दायो प्रग्रामा स्टार्ट जाबाय दे दायो फ्लेग हस्टिं दङ ने फेरफुला बिरहोनाय हाबाफारि बासुति आफादनि लोगो आफादगिरि मानगोनां खोरोम गावारि बे समाव आफादनि फेरफुलाखौ बिरहोनो थाखाय मानगोनां आफादगिरि बिथांखौ खावलायबाय সম্মানীয় সাধারণ সম্পাদক মনিৰাম ৰায় ডাঙৰীয়া দেৱক আজিৰ এই বৰপেটা উপত্যকাৰ ব্ৰহ্ম আৰু শ্বহীদসকললৈ শ্ৰদ্ধাঞ্জলি অৰ্পণ কৰিবৰ কাৰণে মই অনুৰোধ কৰিছোঁ এপিএমচি বিকে ৰিজনেল মাননীয় ৱাৰ্কিং
गिबियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानिजाथाव खावलायबाय आरो गोबारै आखाइ खबनानै बरायनो थाखाय गुरै खावलायबाय आरो बे समाव नोंथांमोननि सिगाङाव सिनायथि होनो सिगांदों दिनैनि बे हाबाफारिजोंनो सोमोन्दो लाखिनानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखायाव बिबार बावजेनगिरि महरै हांख्रायनाय बायदि सौफैनो हानाय बर' थुनलाइ आफादनि मानाव गेदेर आफादगिरि सार बिथां MP मानाव गेदेर रोंगोरा नार्जारी बिथां MLA फारियै जयन्त बसुमतारी लरेन्स इस्लारि मानगोनां बिथांमोन EM मानगोनां बिथांमोन फारियै रन्जित बसुमतारी धनन्जय बसुमतारी मानगोनां बिथां MCLA फारियै माधव सेत्री मानगोनां बिथां आरो दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय जोंनि किक अफ खालामनो होननानै हांख्रायजानाय श्री दुर्गा बर' बिथां डक्टर सांग्रां ब्रह्म मानगोनां बिथां आरो IOCLनिफ्राय सौफैनो हानाय मानगोनां आलासि बिथांमोनखौबो बे समाव सिगां फारसे सिगांबोनो थाखाय गुरै खावलायबाय जायखिनि दङ बिसारिसु लालायनो थाखाय बे समाव गुरै खावलायबाय बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि डक्टर सुरत नार्जारी सार बिथां आरो गागि बयजोंबो मिथिजानाय गेलेगिरि दिनैनि गेलेनाय हान्जानि किक अफ खालामनो हानाय फरायनाय बायदि सौफैनो हानाय दुर्गा बर' मानगोनां बिथां बिटिआरनि स्पर्ट्स डिपार्टमेन्टनि CSD मानगोनां प्रेस आफादनि खावलायनाय बायदि बिथाङा किक अफ खालामबाय आखाइ खबनो थाखाय गुरै दायो खेलाया जागायबाय बे ब्लु कालारनि गाननायानो जाहैबाय उदालगुरि आरो बे रेड कालार गाननाया जाहैबाय चिरांनि बिसोरनो जाहैबाय जोंनि चिरांनि बिथांमोना उदालगुरिखौ 3 गलावहाय फेजेनबाय खेलाया जोब्बाय लोगोफोर जोंनि चिराङा उदालगुरिखौ फेजेनबाय थारमाने स्करा जाहैबाय उदालगुरिया 1 चिराङा 3 दायो जोंनि चिराङा देरहाबाय लोगोफोर बिराद मोजां गेलेदों खेलाखौ खेलाया जोबोद मोजाङैनो जानानै थांबाय बिदिब्ला भिडिअखौ एसेयावनो दोननोसै लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होबानो जाबाय।